गासिबो गाखोनो हायोबा जों मानसिया मानो हाया? हेलो एवरीवन, जोंहा दिनै एसे हाजोआव एसे एक्सप्लोर खालामहैजेननो नागिरदों। माने बै 14आव गाखोनाया आलादा, दिनै एसे नायगिरहैनो नागिरदों आरो ना, माबायदि जानानै दं, अखा हानानै माबायदि जादों। हाजोआव थांग्राफ्रा नै बे सासे दङ, ओमफ्राय ओरै दंजोबावो फुरा हेलमेट गानखाजोब्बाय डाबल नालाय। ओमफ्राय दा माखासे दंबावो आरो माखासे लोगो दंबावो थांनो, बिसोरखौ नेगासिनो दा। बेरायहैनो नागिरनायानो माबा लामाफ्रानो आलदा फुल्टां फाल्टां ज' थाङा, माबा उल्टां फाल्टां जालाजोब्बाय। दा ओरै गिदिंनांफिननांगौसो जालायबाय जोंहा सानैजों आवगायबोनाया जारलासो। जायगाखौ मोनहां जानानै दं रायजोफोर। बे जोंना एक्टरफ्रा लेट खालामग्राया बिसोरनि थाखायनो जाजोबदों गासिबो। एसे मोनामहांबाय आरो ना हाजोनि। नोंथांमोनहा मिथिखागौ जानो हागौ, बोसोरे फैबाय थाग्रा बर'नि पियर जायगा, बोसोराव खनसे गाखोग्रा जायगा। हाजोआ मोनबायानो गोदोहाय सान्दो बावदियाया सेरजा दामग्रा जायगाया बेयावनोमोन, बै माबा गोजौआवनो आसागि बैसागिमोनखौ मा जेमोनलाय, माया जेयाव सानानै फोनांनाया बै हाजोआवनोमोन गोदोहाय। बर'फोरनि लेजेन्ड सान्दो बावदियाया बेयावनो थायोमोन गोदो सेरजा दामै जायगायाथ' बरियानो, जोंनि बर'फोरना गोदोनि गोदायनिफ्रायनो फैबाय थाग्रा जायगा बेफोरो। चक्रशिला एरियासोरा, औ चक्रशिला एरिया। बाव माखासे भिउआथ' सुपार समायनाखा आरोना। बावखुंग्रि हाजोआव होनलायनाया बेयावनो खनदों गोदोहाय। बरिया भिउलै। एबार बे एप्रिल 14आव जालायसैलाय मानसिफ्रा बरिया समायना मिथिंगानि समायना महर बायदि बुहुमाव माबायदि मोजां थाबावनो। बेफोर जाबाय मिथिंगानिफ्राय मोननाय गोजोननाय। बेखौ हायेन होनो नामा गाहायखौ? बै हाजोआ बे हायेन जाहैबाय, जों हायेनाव गारि सालायगासिनो जोङो। गोजौ गाहाय हाजो, हायेन, जौवेन, बिफां लाइफां समायना रमायना, सुदेम बारनाय बाराव मुदफ्रा अन जाजोबो फुरानो। जों दा बै गाखोग्रा जायगायाव गाखोनो नागिराखै ना, आलदा साइडआवसो गाखोदों जोङो। बर'फोरनि शुटिं लालाबायो सम गोथां जायगायाव। लायना लाया मिथिया, ओरैनो थिनलाबायदों आरो ना, लायो खोमा। भिडिअआव नुलाबायो मालाबा मिथिया। दै बाज्रुमगासिनो दङ फिसासानो। बे दै बाज्रुमनायाव हनै मानसिफ्रा इन्जयिं। ओमफ्राय जोङो ओरै फुरा गाहाय आरो ना, एकदम गाहाय। खनसेबो बानायखांबाय आं बाहाय भिडिअआव गुसुंनो, बारा गोलाव बानायाखै आरो ना, माने बांद्राय बानायनो मुड जायाखैमोन बे समाव। ओमफ्राय दा दिनै एसे मुड जादों नालाय बानायबाय। ओरै गोजौथार हाजोआ, एकदम बेयाव गोजौखा आरो ना, गोलैबाथाय हारा बेगें मोनलांनाय नङा। बेफोरबादियाव बेरायफैयाबा माबादियावथो बेरायबावनो। टाउन सहराव जेरैबायदि पलिउसन थायोना, बेफोराव फैबाथाय फुरा मिथिंगानि गुसु बाराव रंजानो मोनो, इन्जय खालामनो मोनो, गोसोफ्रा गोजोननाय मोनो। बेफोरबायदि गोथां मिथिंगानि महरखौ नुयोब्ला। एक्चुवेलि जोंनि गोदोनि बर'फोरा हाग्राफोरावसो खारखोनानै थाखायोमोन आरो ना। मिथिंगानिफ्राय मोननाय बिफां लाइफां, मैगं मैला, ना बेदर बेफोरखौसो जानानै थांनानै थायोमोन नालाय। दा जोंना बेफोरनो गोथां बर'फोरनि मोनसे नेरसोन। बेहाय दैया नै सिथार बै दाउ गाबनायखौ खोनासंनो। बरिया गाबखायो फि खेव होनलायनाय। नेगासिनो खालि नेनांनाय। सफैगौदां दासो गारि गाबबावगौ। ओरै दंजोबो जोंना। नै बिसोरनो दुनियानि नेहोग्रायानो, बिसोरनो फाग्लासो खालि नेहोनाय।
बिदिखि जायोलै खालि नेहोनाय आंनाथ' नेनाय सोदोबखौनो बाखायो आंखौबो नेनांखाया रावबो लेंहरबानो हेलौ होनबानो फैखायो आंना नेनांनाय सोदोब गैया ओंखायनो आं नेनायखौनो बायो सोदोबखौनो होनायखौ सुरु खालामजेनबाय जोङो नै लाखाबाय बेजों गोमहोलांजोबगोन लामाखौ ना होमबा सिगोन होनबा बबे जों दा गोजौ एकदम फुरा बाज्ल'लांजोबगोन जोङो मालायनो नोंनाव बे ससेयाव रुबायजेनबाय जोंना गाना जाजेनबाय खिन्थु लागाव रुबायजेनबाय माथो 5 सेकेन्डआवनो ससेयावनो मेंसिला जोब्बाय आदैमोन फुरा नै लंपेन्टसो गानबावदों आङो लंपेन्ट जुथा आयौ गोजा ससेयावनो सेस 14आव गाखोनो हानाय नङा नामा आंलाय बिबुङा बेंला जोब्बाय नै ससेयावनो 2 मिनिटआवनो फाग्लासो जागोन उन्दै मानसि थालोआनो दाबो रायाखै बेना उफ मेङोथ' दै नांगौमोनलै दै लाबोफायाखै जोंना सिगाङाव गोमसिलागासिनो फुरा एडभान्सआव हाजारखि फुल एनार्जि लानानै थाबाया मानो मेंखायो You don't like the lights, but it's camera time. Said take the picture, but you rolled your eyes. Now I'm mortified and still terrorized. Push me behind to get me from my better side. I wanna push you back, but that's all you want. Wanna rub me up, I'm holding back, trying to get me. फुरा बेजोंनो जिप सालायबावो फाग्लासो उफ मेंसिबाय मा लाबोनो बेजों दै बोहोयो नामा मेंजोब्बाय नै जोंना थेख्लाया फुल एनार्जि फैबाबो गैला नै जाला गरमजों अखा हानानै फुरा एसे गोब्रा जालाजोबदों माबा गोब्रालायनो रिमोनला जालाजोबदों रायजोफोर गाखोनायाव एसे साबधान जुथाफ्रा एसे गोरा हाथाय गोनांखौ गानना फैखा उफ बेखायनो जों नोंथांमोना माबायदि गाखोनो हागोन ना हाया बेखौ नायनो फैनाय जादोंमोन र' दा गानगोन माफिये हेभि मेङोलै दाबो मोना उफ फुरा बोगथानाय मोनो आथिङाव सोरबा दुरुं खानानै बोगथानायफोरबायदि नुजोबखायो फाग्लासो जागोन दंबावोसो गोगोम गोजाननि हाजोखौ समायना नुहुरनानै फैनाया दासो मोनदों साला गोजाननि हाजोखौ गाखोनानै माबा मोजां नुहुरनाया उफ दे खरा बेनिफ्रायनो लागाव थैगोनलै थैगोन बिराद गोजौआव फैबाय जों फुङाव 50 किल'मिटारसो थाबायबाय कैसा लगा मेरा मजाक नै सैमानि हां लाबाय होननानै औ थांलाय फैलाय 50आनो जाबायब्रा फैनायाव 50 थांनो औ खमावबो बारायावबो बारा जागौ खोनानानै नुवाखै गाहायनिफ्राय नायबा खाथि नुयोलै गोजौआव गाखोबासो मिथियो बिथाफोर नै दाउजेङा बरिया साइसखा फुरा गोजान आरोना मोजां नुहुरा हाजोआव फैनायनि खाफाल गोनां बरिया साइस नुहुरो मेगना जोंना ओइसडिसि नालाय केमेरायाथ' बारा मोजां नुवा जाहैबाय गोजाननिखौ फाइनालि रिच टप वाव व्हाट दा कुल जायगा वेदार मानि बोथोर वाव टप उफ ओइ राजाफोर नै बै कारखौ मोस्रोम बादिसो नुहुरखायो फाग्लासो नालाय मोस्रोमसो गोजौआव गाहायाव मा खालामखुबाय खिन्थु गोजौनिफ्राय नायबा नुजोबगोन फुरा हायो ओरै थालिर बागान जोबथार थ'आव सफैबायमोन ओमफ्राय सफैनानै जों थांफिनसिगोन फुरा रावबो सिरि थाया ओंखायनो एसे शुट खालामबाय आङो नै बेबादि नुयो गाहायनि भिउआ ओरैजाय फुरानो भिउआ बरिया आरोना फुरा गोजांफिनलायबाय आरोना दहाय फुरा गोलोमबोनाया फुरा गोसोखौ फ्रेश माइन्ड मोनबाय गोजोननाय मोनबाय बेफोरबायदियाव फैनानै गोजोननाय लायाबा बबेदियावथो लानो टाउन सहरनि गोजोननाया आलादा बिफां लाइफांनि गोजौआव गोजोननाया आलादा बेफोरबायदि हाजोआव गाखोबाय थानो मोना बोसोराव खेबसे गाखोनाय जायो पेराग्लाइडिं खालामग्रायाव गाखोहैबावो जोङो
जों थाबायगासिनो फुरा गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो ना मेंगाजोब्बाय ओमफ्राय बेखौ लाबोदोंमोन दामग्राखौ आंनिखौ ओमफ्राय बेटारियानो जोबना होबाय सेस पावार बेंक लाबोदोंमोन खिन्थु एथ' गोजौ हाजोआव सोर लाबोफानो पावार बेंकखौलाय बेखायनो गाहायाव गारबाय गारियाव ओमफ्राय जों दा गाखोगासिनो फुरा थांगासिनो बन्दुफ्रा थाबायबोगासिनो फुरा नै बेबादिनो समायना मिथिंगानि महर ओमफ्राय नै जोंना हाजो गाखोग्राफोरखौ एसे इन्टारभिउ लानोसै नोंथां माबादि मोनदों हाजो गाखोनानैलाय मोजां दिनैजों 8 बारानो जाबाय फुरा गोजोन बिराद मेंदोंमोन आरोना खिन्थु गोजोन जोब्बाय खनक सार ओमफ्राय मारै जाखो खबरा गोजौ गाखोनो कुल थान्दा जोब्बाय थान्दा मानि ओरैबायदि मेंदोंमोन दा दहाय फुरा दुरुङाव बोगथा मोनलाय खाथियाव खाबथानाय बादि मोनलाय खिन्थु दा बेयाव सफैनानै बावजोब्बाय बेयाव सफैबा ओरैबायदि गोजोननाय मोनो बावजोब्बाय गैला नै बे गासिबो ओरै गोलोमदैजोबमोन गस्लाफ्राबो आंथ' जाखालामोन ओमफ्राय नै गासिबो बिथांमोना फुरा इन्जयिं भिउआव बेयाव बाज्रुमो नामा आदसा बेनो बे पेराग्लाइडिं खालामग्राया बेनिफ्राय फिउ ओरै बिरलाङो बैजों औ जब्ब' ओरै गोजौआव माबालांजोबो आरो बिदि मोनदों गोजौआव गाखोबोनानै जोबोद मोजां खोलो बार गोलोमदोंना गोलोमाखैमोन नोंलाय गोलोमदोंबो थान्दा जाजोब्बाय आदसा थान्दा जाजोब्बाय नोंहालाय सार मोजां मोनबाय औ बा नुवाखै बेना गस्लायाबो ब्रेन्ड लायबावसो एडिडास वाव ब्रेन्डजोब आयौ जुथायाबो एडिडास आरो नैबे घरिया बेसेबां होनदों घरियाबो बेना 10,000नि बावसो माथो होनबावनो माहाजोन मानसि फुरा फट'ल' लासो फट'नि जुग नालाय फट'नि मुगा ससियेल मिडिया मुगा बिसोर सानैजों फुरा खेबदों आरो नायदों फुरा लानायल' मुनाथ' फटक जाफबजोब्बायमोन ना गिलारियावनो 500नि बारबाय बांद्रायाखै 500 लाबाय बियो बांद्रायाखैलै औ खम लागाव फुरा गोजोननाय बेफोरसो रियेल गोजोननाय मिथिंगानिफ्राय मोननाय गोजोननाय दा जों गोजोनग्लायनानै गोजोनफ्रुजोबनानै गोजोनसिंजोबनानै ओरै बार फुरा जों थांगासिनो थाबायनानै मेंबाबो जोङो मेंनायखौ मेङा होना जासे गोजौआव गाखोना फैथारदों जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेयाव मोनफैबाय ओमफ्राय जोङो दा ओरै थांबावसिगोन जों ओरै थांबावगोन ओरै देखायहरदो फुरा भिउस ओमफ्राय आंखौ नायबावदो एसे आंबो हेन्डसाम गस्ला You don't like the lights, but it's camera time. वाव आं एनार्जि नुदोंना नुवाखै आंखौलाय रायजोफोर एसे फोरमायहरदो एनार्जि देखायनो नाजादों खिन्थु एनार्जि नुदोंना नुवाखै आं मिथिला लानायाव एसे बारला मेंनानै एसे जिरायलायबाय जुङाबो हेन्डसामलै आसोला सिख्लाफ्रा खारफाजोबो बेजों मा होनबावनो बुंथ'बावलासो आङो मोनसे जमा लानो फै थाबायनानै ओरै लांबाय थांसिनबाय वाव जोङो दा थांफिनसिगोन फुरा सिबसनखायो दा सार सिबसनखायो फुरानो माथो केमेरायालाय स्टेबलाइज गैया नामा मावलाजोबखो बावखुंग्रिनि रिहार्सेल होखादोंमोन आरोना बाव बांद्राय खस्थ' नङा ना बे ओरै माबाना जिप नर्मेल नर्मेल जिप गाखोनो हायोबा जों मानसिया मानो हाया मानसियासो बानायदोंना जिपखौ नङा होमबा नर्मेलावनो प्रेक्टिस होखानाय जाबाय जिपसिखौ जोंना थाबायबोगासिनो जोंना लन्डाफ्रा उनाव दंजोबो प्रेक्टिस होदों आरोना रिहार्सेल ओमफ्राय बांद्राय मेङाखै एसे मेंदों मेंनायाव मेङो आरोना गोजौनि सुदेम बाराव जेबो मेंनाय मोनासै हाब्रु नोंसोरबो फैनायनि उनाव नोंसोरबो थांनो बागोन खिन्थु गोजौआव गाखोबाना ओरैबायदि थांफिननो बायो बेखौ हले गोसोआव लाखा जों गोबाव जाबायना खय घन्टासो जाफैखोथाय जोङो एसे गोबाव जाफैबायथ' ना घन्टा मोनसेनि बारबायलै जों गोजौआव जिरायना थानायानो औ जों फुरा एसे गोसोनि खोथाफोर रायलायबाय ना मा होनो माबादि मोनदों माबादि मोनाखै फुरा जों गोसोनि खोथा रायलायबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो बेरायनांगौ सम माइन्डफ्रा फ्रेस मोनो हाजोनि नामा होनोमोनलाय दांदुफुर ना औ बे जाबाय दांदुफुर पेराग्लाइडिं नोंथांमोनाबो गोसोबायदि खालामफै दा बन्द' जाथ'दों ना मादों मिथिया ओरैबायदि गोजोननाय मोननानैनो जोंनियाव जों माजों फैयामोन मायामोन गासिबो बावजोबदों दा सार
एसे फोरमायना होदो बबे खन्दआव गारि दोनदों औ गारियाव मा दोनदों मा दोनदों हेलमेट बायदिसिना दं ओरै उनाव मा दंबावो जेनेबा जों मा लाबोफानानै फैयामोन मोनसेबो गोसोआवनो गैखाया आरोना फुरा बावजोबनो दासो थाबायनानै मेंफिननानै गोसोआव फैदों आरोना बेबादि जाथाय जानानै होबाय जोंनि गेजेराव रावबो गोसोआवनो गैखाया ओरैबादि मा होनबावनो बुजिनाय नंला ओरैबादि मानि ओरैबादि जेबो गोसोआवनो थाखायाखै आरोना बेबादि ओमफ्राय फैनायाव ओरैबादि फुरा सिबसनखायो आरोना एकदम ओरै ओंखारबोफिननायाव फुरा सिबसनो थाबायनांलायखाया ओरै जुथाफ्राव साखा लागोनानै अबेबा थांगोन आरो थांग्रान नङा मा होनबा हाया माबाना अन्थाइजोब फाग्ला अन्थाइजोब बेनि थाखायनो एसे खस्थ' आरोना सिबसनजोबखायनो केमेरायानो मावलाजोबलायबाय जों सफैफिनबाय हाजोनिफ्राय जों दा थांफिनसिगोन न'आवहाय गासिबो रेडि जाफैजोब्बाय मेंजोबफिनबाय दा जोङो थांनो आखायाव लाबाय बिथांमोना मेंफिनजोब्बाय जों रेस्ट लाहैसिगोन आरोना टाटा बाय बाय गुड नाइट